मुंखर सेलेक रेल स्टेशनाव थांनायाव हुसियार जा जायखिजाया समावनो नोंनि आखाइनिफ्राय सिखावा खावनानै लांनो हागौ मबाइल रां बायदि बायदि गोनां मुवा बेसाद जनाय मुंखर सेलेक रेल स्टेशनाव नुजाथिदों सिखावनि उदखार बेनि अनगायैबो जौ जुवा ड्राग्स फालांगि खालामबोबाय थानायबो नुनो मोन्दों थिग बेबायदिनो रबिबार मोनाबिलियाव मोनसे जाथाय सोमजिदों मोनाबिलि समाव रेलनिफ्राय सासे सुबुङा ओंखारनानै थाबायलांबाय थानाय समावनो साथाम सिखावा थाबायनानै थांनाय सुबुंनिफ्राय मबाइल सिख'नानै लांनो नाजानायाव थागिबि सुबुंफ्रा हमनो हायो बे सिखाव साथामखौ जनाय कमलपुरनि खुइजुल आली 2 नं मुंखर सेलेकनि गणेश साहा जवान नगरनि रकिबुल इस्लाम होननानै मिन्थिनो मोननाय जादों जाथायनि सायाव पुलिसफोरा सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होननानै मिन्थिनो मोननाय जादों ঘটনাটো মই এনে পাৰফেক্টকে ক'ব নোৱাৰিম মই এতিয়া আহিছোঁ জাষ্ট শুনিবলৈ পাইছোঁ কাৰোবাৰ মোবাইল এটা লগৰজনে লৈছিলে কিবা ড্ৰাগছ খাবৰ কাৰণে কিবা বন্দবস্ত দিছিলে নেকি তাৰপিছত ল'ৰাটো যাবলৈ লৈছিলে মোবাইলটো দিয়া নাইকি 4জনমান লগত জড়িত আছে এতিয়া 2জন লৈ গৈছেগৈ আৰপিএফে আৰু 2জন বাকী আছে এজন মোবাইল ল'বলৈ গৈছেগৈ আৰু এজন আছে নাম কি হয় ল'ৰাকেইটাৰ নাম গম পায় ল'ৰাকেইটা এজন লালুকৰ বুলি কোৱা শুনিছিলোঁ আনজন মই ক'ব পৰা নাই আৰু এজন আছে ইয়াৰে স্থানীয় ষ্টেচনৰ গেনা কি লিখে এই বিহাৰী ল'ৰা এজন আছে তাৰপিছত মুছলিম ল'ৰা 2জন আছে BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड' इंराजि एसामिस पलिटिकल साइन्स हिस्टरी इकोनॉमिक्स एडुकेशन फिलसफी ससियोलॉजी जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सिलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindcollege@gmail.com